दा बेखौ जोंनि बारग' एनडिबिफोरनिफ्राय जों मोनसे गोख्रों निन्दा होयो दिनै बारग' एनडिबिफोरनि मुं लानानै बिथांमोना माबोरै बेयाव थिसनथाइ मोनखो पाब्लिकआ पाब्लिक हिसाबै पाब्लिकनि खथायाव मोननायाव जोंहा बुंनांगौ गैयामोन खिन्थु दिनै सा 35 जे फेरेंगा बिथांनिफ्राय दैथायहरदों एक्स एनडिएफबि ग्रुप फरेस्ट गार्ड होननानै बे लिस्टआव बोरै बै पाब्लिक मानसिफोरा हाबनो मोनखो बेसो जोंना सोंलुआ आं सासे बारग' एनडिबि जानानै दिनै दे रिसेन्टलि दाखालि बिटिसि नि फरेस्ट डिपार्टमेन्टआव थिसनथाइ होलांबाय बैफोरखौ लानानै आं माखासे सोंलु आरो खेंफोरथिफोरखौ लानानै फैदों दा बेफोरो जाहैबाय दिनै फेरेंगा बिथांनिफ्राय सा 35 एक्स एनडिबि होननानै जे थिसनथाइ हरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआव बे सा 35 नि मादाव दिनै आं जे नुदों जों जे नुदों बेयावहाय खुनु एनडिबिफोरानो गैया बेयाव दङ गासै एनडिबिफोरा साब्रै ना साबाल' दङ बाद बाखि गासिबो पाब्लिक दा मा बेसिसआव मा हिसाबै फेरेंगाया बै जे पाब्लिक मानसिफोरखौहाय एनडिबि होननानै फरेस्ट डिपार्टमेन्टआव सा 35 जे एनडिबिनि खथायावहाय माबोरै सोहरखो आं बेखौ फेरेंगानिफ्राय मिथिनो लुबैयो आरो दा बेयाव नुदों माखासे मानसिफोरखौ जायफ्रा एनडिबिजों खुनु सोमोन्दो गैया एनडिबिनि न'खरजों सोमोन्दो गैया बिसोरनि न'खराव मुंख्लंबो गैया दा बेयाव हमना ला दिनै रजे ब्रह्म दङ बिथाङा कुसुगाव डिभिजननि आन्दाराव सासे प्राइभेट इमप्लयि हिसाबै मावनानै दङ बियो माबोरै एनडिबिनि लिस्टआव गाखोनो मोनखो आरो मौसुमि इसवारि दङ बिथाङाबो कुसुगाव डिभिजननि आन्दाराव सासे प्राइभेट इमप्लयि हिसाबै मावनानै दङ बिथाङा माबोरै दिनै बे एनडिबिनि लिस्टआव एनडिबिनि खथायाव बोरै हाबनो मोनखो फेरेंगा बिथाङा बेखौ फोरमायनांगौ आरो जौखां मुसाहारि बिथाङाबो सासे पाब्लिक मानसि किन्तु बिथांनि मुङाबो जे फरेस्ट गार्ड एनडिएफबि ग्रुप होननाय मोनसे सा 35 जे फेरेंगा बिथांनिफ्राय दैथायहरदों थिसनथाइ होनो बेयाव बिथाङाबो गाखोफादों दा बिथांनि मुंफोरा माबोरै गाखोनो मोनदों एनडिबिनि लिस्टआव दिनै एनडिबिखौ दोननानै एनडिबिनि मुङाव पाब्लिक मानसिफोरखौ होदों बेयाव जोंहा एनडिबि हिसाबै जोङो दुखु मोननाय फैदों पाब्लिकआ पाब्लिकनि खथायाव मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन किन्तु बारग' एनडिबिफोरनि खथायाव बै पाब्लिक सुबुंफोरा माबोरै हाबनो मोनखो फेरेंगा बिथाङा बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ दङमोन बारग' एनडिबिफ्रा जोंहा मोन्थाय दङमोन बे सा 35 जे फेरेंगानो जे खथा होदोंमोन बारग' एनडिबिफोरखौ सोनो थाखाय बेयावहाय जोंनि बारग' एनडिबिफ्रानो मोनजोबनांगौमोन पाब्लिक हिसाबै पाब्लिकनि खथा दंखायोमोन किन्तु दिनै फेरेंगाया माबोरै मा जाहोननि थाखाय बारग' एनडिबिफोरनि मुंखौ बोख्लायनानै गालांजोबनानै बै पाब्लिक मानसिफोरखौ माबोरै सोदों जाहोना मा फेरेंगाया बेखौ जोंनो खेंफोरथि होनांगौ नंगौ खोथा होनाय दङमोन फेरेंगा बिथाङा जोंनो बहुत गोबां खोथा होनानै दङमोन जे आगोलाव फार्स्ट प्रायोरिटी होगोन होननानै बिथाङा बारग' एनडिबिफोरखौ होदोंमोन गावनि डिपार्टमेन्टआव होगोन होननानै दा बिथाङा दिनै होनो हायाखिसै बेयावबो आरो मोनसे गोसोखांथाव बाथ्राया बेबो बिथाङा जे 2021 मायथाइयावहाय सार्भिस प्रभाइडार हिसाबै एक्स एनडिबिफोरखौ दानानै होदों बै समनिफ्राय बिथाङा दिनैसिम बाहायबोबाय सार्भिस प्रभाइडार हिसाबै बारग' एनडिबिफोरखौ नाथाय दिनै फैयै बिथांमोननि टार्म्सआनो जोबफैलायबाय किन्तु बिथांमोना दिनैसिमबो बे ग्रुपनिफ्राय सासेबो थिसनथाइ होनो हायाखिसै दिनै टार्म्सआ जोबफैबाय बिथांमोननि अबस्थाया दिनै गोदाव सोराव बिथांमोना बेथन गैया बोसोरावसो बिसोरो 80,000 फैसा मोनो दा बैफोरजों माबोरै न'खर सोलिलांनो हागोन बिथांमोननि लाइफखौ बिथाङा जेबो सानाखिसै दिनै फेरेंगानि निर्देश बायदियै सार्भिस प्रभाइडार हिसाबै बारग' एनडिबिफ्रा गोबां हाग्राखौ होबथानायाव संरैखाथि होनायाव गोबां खामानि मावबोदों दा बिथांमोननि खामानि मावनाया दिनै ओरैनो दैयाव थांगारनाय बायदि जाहैबाय दिनै जे फरेस्ट डिपार्टमेन्टआव थिसनथाइ होदों बेयाव जोंनि बारग' एनडिबिफोरनि जे सार्भिस प्रभाइडाराव मावबाय थादों बिथांमोननिफ्राय सासेबो नुनाय जायाखिसै आरो सार्भिस प्रभाइडार बिथांमोना दिनै गोबाव सम बिथांमोना दिनै दंफां हमबोनानै रायजो राजानि गेजेराव रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानोबोनो गोनां जाबाय खस्थ' मोनबोबाय रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजाबोबाय बिथांनि बिथोन बायदियैनो दिनै बिथांमोना गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव गाज्रि होननानैबो बुंजाबाय मुं सोजाबाय बबेबा समाव रायजाबाय बबेबा समाव बर' बिमाफोरजोंबो गोबां जे बुंजाथावै बाथ्राफोरजों बिथांमोना सोंखारि जाबाय दा बैसोर बिथांमोनखौ दिनै फेरेंगा बिथाङा नायसननो रोङाखिसै दिनै बिथांमोननि हालोदा मा जागोन बिथांमोना दिनै समाजाव थांनानै गामियाव थांनानै रायजो जाफिननांगौबा बिथांमोना दिनै मोहेरनाय मेगनजों नायजागोन रायजो राजाफोरजों दा बिथांमोननि फिउचारखौ बिथाङा जेबो साननो हायाखिसै नामा दिनै मानो बाहायखोल' एक्स एनडिबिफोरखौ मानो लाजि फोनांखो दिनै मानो थिसनथायाव होनो हायाखिसै सा 35 जे फेरेंगा बिथांनो खथा होदोंमोन बेयाव बिथांमोनखौ दिनै मानो सोसननो हायाखिसै फेरेंगा बिथाङा बेफोरनि सोंलुनि फिननायखौ बिथाङा दिनै जोंनो क्लियारिफिकेसन होनांगौ बिथाङा सासे बारग' एनडिबिनिफ्रायनो इएम जादोंमोन दिनै मानो एनडिबिनि जेंनाखौ बिथाङा सुस्रांनानै होनो हायाखिसै मानो मोखांल' फान होखो मानो गाज्रि मोनजाहोखो रायजो राजाजों दिनै मानो बैफोरनि मोनसे जे मोननांगौ मोन्थाय बान्था दङमोन बेफोरखौ मानो होनो हायाखिसै दा बेफोरनो आरोखि जों बारग' एनडिबिनिफ्राय दुखु मोननाय आरो सोंलुफोरा फेरेंगा बिथांनिसिम आरो बेयाव गोबां मानसिया गोबां सोंलु लाबोनो हागौ जे रोंगौथि गैयाब्ला माबोरै मोनगोन होननानै किन्तु बारग' एनडिबि हिसाबै जोंहा गोबां रोंगौथि गोनां बारग' एनडिबिफोरबो दं आरो जे दिनै नुदों बेयाव जे पाब्लिक मानसिफोरा जे मोनदों एनडिबिनि खथायाव बिथांमोना एनडिबिनिख्रुइ रोंगौथि गैयैसिन मानसिफोराबो मोनदों दा बेफोरखौ फेरेंगाया माबोरै खालामदों बेफोरनि फिननायखौ होनांगोन दा जुदि फेरेंगाया बेखौ मोजाङै क्लियारिफिकेसन होनो हायाबा जे सा 35 एनडिबिनि खथायाव बै पाब्लिक मानसिफोरा मोनदों जे होदों बिथाङा बेखौ जुदि मोजाङै फेरेंगाया बिथाङा क्लियारिफिकेसन होनो हायाबा बिनि सायाव गोख्रों आरथिआइ होनाय जागोन।